आंनि फन भिडिअखौनो निउस लाइभ होदों सोरबा सोरबा बुंगासिनो दङ नों बादि मानसिनि थाखायनोथ' दिनै बर' हारिनि उन्दै उन्दै बर' गथ'फ्रा माने सोलोंजोब्बाय आरो ना गाज्रि हुदाखौ गाज्रि खामानिखौ ज' नोंनि नैयाव एख' गैया नामा हा एख' साननाय नोंथ' एख' साननो हनो रोंखालानो नों न'खरनि फारसेबो नों एख' सानना नायनो रोङा नामा नोंसानि न'खरादि नोंनि थाखाय बेसेबां लासिं जागोन स' लोगोफोर आंनिया स्पिकारा एसे गाज्रि जादों दै गाज्रि जादों नोंथांमोना एसे साउन्ड होनानै नायबानो जाबाय नङाबा आंनि भइसखौ खोनानाय नङा मोजां खोन्थाखाबाय आरोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ मोजां नायबानो जाबाय मोननै भिडिअ लानानै फैदों आं दिनै मैं मंत्र पढ़ रही हूँ आंनि फन भिडिअखौनो निउस लाइभ होदों सोरबा सोरबा बुंगासिनो दङ स' लोगोफोर गिबियावनो आंनि बे इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय स' आङो नेमखौ चेन्ज खालामबाय दै आरके ब्लगमोन आङो बर' रहित लाबाय स' नै बे मानसिनि थाखायनो दिनै नै बे हिन्जावफोरनि थाखायनो बर' हारिनि उन्दै उन्दै गथ'फोरा माने सोलोंजोबसिगोन माने सोलोंबाय आरोना सोलोंबाय नै बेबादि मानसिनि थाखायनो हा मा होनो मिथिबाय बिनि माने प्रन भिडिअखौनो निउस लाइभआव भाइरेल खालामदोंनो आरे बियो प्रन भिडिअ बनायदोंबा बियो भाइरेल जाखागोनखा बयबो नुगोन मिथिबाय नों बनायदोंबा नोंनि भिडिअखौ बयबो नुखागोन आरो मा दरकार नों बेफोरबायदि हा बनायनो साला नों जुदि इमाननो बेफोरबायदि लुगैनाय दोङोबा नों हाबा जानानै हुवा दोनो बेसेबां नों थानो गोसो बेसेबां गोसो दोङो नों खालामबानो जाबाय मा दरकार नों बे रखम बर' हारिखौ लासिं खालामनो हा साला नोंसोर नों बायदि मानसिनि थाखायथ' बर' हारिया लासिं जागोन मिनिजागोन मिथिबाय नों बायदि मानसिनि थाखायनो नोंनि न'खरावबो नोंनि बिमा बिफाया मिनिजागोन मानसिफोरदो साला गियान दङ गैया नै खर' नोंनि एख' दंना गैया हा साला नों गोसो बायदि मावबानो जागोन मा नोंथ' एसेबो लाजिखानाय गैखायानो साला आंहा अरजा जेबो जोंहादि सेखा खालामना जायाखै निजे खस्थ' खालायदों निजे जादों मालायनि मानो एसां मेगन सायो मालायफोरा आरो मोनसे खोथा लोगोफोर दानि सिख्लाफोरा ना हिन्जावफोरा जोंसो गोसो थोलायदो जोंसो मोजां मोनलायदो जोंसो बायदिसिना खामानि मावदो जोंसो खस्थ' खालामनानै होनना बुङो आरे मा खस्थ' खालामदो हा बियो लेथ्रा भिडिअ बनायनानै भाइरेल जानाय बे मायबा खस्थ' खालामनाय नामा हा आरो सोरबा बेलेग हारिनि मानसिफोरखौ मोजां मोनलायनानै थांगोन बे मायबा जाबाय नामा हा उनाव थांनानै मा जागोन मिथिबायना गागायसोरनो मा जागोन माबा मोनसे जाना आलानि खाम जागोन बुथार जागोन होमबानिया सोरखौ नागिरगोनलै हा बर' हारिनिखौ सापर्ट खालामनो थाखाय बर' हारिनि निजेनि बर' सुबुंफोरखौ नागिराबा सोरखौ नागिरनो हा सोर सापर्ट खालामो नोंसोरखौ साला गियान गैया खामानि मावनाय समाव थायो र' साना हनै स' लोगोफोर आरो आं मोनसे भिडिअ लानानै फैदो माने आं बुंबोबाय थायोमोन दै गावनि गथ'फोरखौ बिमा बिफाया एसे नोजोर होनानै नै दिनै मोनसे आंनो लोगो सासे भिडिअ हरदों आरो ना बे भिडिअखौ बनायनानै बियो दिनै हरदों आंनो ओमफ्राय बियो माला जानाय आं बेखौ मिथिया दिनै हरदों आरो ना ओमफ्राय आंनि बायदिबा दिनै जानाय बियो ओरैबायदि आरो नोंसानि बा हमना ला सोरनिबा गथ'आ कलेजाव थांनानै बा बहाबा फरायनो थांनानै मा जाहैदो बिमा बिफायाथ' मिथिया बेफोरखौ एसे माने बिमा बिफाया नोजोर होनांगौ आरो ना आं रावखौ गाज्रि बुंनो थाङाखै माने आं जास्ट बुजायदो मोजां नोजोर होबानो जाबाय मोजां बुजायनानै मोजां लाखिबानो जाबाय नायना लालाय जेनेबा कलेजाव थांनानै मा खालायहैदो बिसोरो स' लोगोफोर बा सोरनिबा बिमा बिफायानो जा सोरबा लोगोफ्रानो जा सोरबायानो जा गासैबो बुजिलायदो जाहाथे बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनांला गाज्रि खामानि मावनाय माने नोंथ' नों माबाखानो ओमफ्राय नोंसानि न'खरनि बा बर' हारिनिबो लासिंसिं मिनिजानाय जायो माने बेनि थाखायनो माने गाज्रि खामानि मावनो नांला बेफोरबायदि जाहाथे आरो मावा बेनि थाखाय आं आसा खालामो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदो ओमफ्राय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच